महिलारिया एनडिबिखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा सासे दैदेनगिरि। मोनसे समाव मानगोन हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि जा मानगोन एनडिबि ग्रुपखौ मानगोन फोजोबस्रांनायनिसो मोनसे षड़यन्त्र खालामनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन। हाग्रामा महिलारिया जोंनि गेजेराव मोनसे असान्थि गेमखौ गेलेबोबाय थादोंमोन। मोनसे समाव हाग्रामा महिलारिया एनडिबि ग्रुपखौ फोजोबस्रांनो खैसार खालामबाय थादोंमोन। 17 बोसोर बिपिएफनि खुंथाय समावबो हाग्रामा महिलारिया जोंखौ लानानै पिस एग्रिमेन्ट खालामनानै मोनसे गोजोन थासारि लाबोनो नाजाबोआखै। बे बाथ्राखौ बुंदों एक्स एनडिबिनि सोद्रोमा दैथुन बर'आ। दिनै गरेस्वराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंदों एक्स एनडिबिनि सोद्रोमा दैथुन बर'आ। नंगौ, बे खौरांगिरि मेलाव बिटिसिनि बारग'सिप हाग्रामा महिलारिनि हेंथायै माखासे बाथ्राफोरखौ बुंदों दैथुन बर'आ। बिथाङा बुंदों 17 बोसोर हाग्रामा महिलारिया बिटिसिआव सरकार खुंदों, सिप जादोंमोनब्लाबो समान नोजोरजों नायाखैमोन। जायनि थाखाय 17 बोसोराव बिटिसिआव बर' अबर' सोमजिदोंमोन आरो खेबनै बर' एमपि खोमानानै लानो गोनां जादोंमोन। नाथाय प्रमद बर' बिथांनि नाजानाय आरो हास्थायनायजों दिनै बिटिआरनि ओनसोलफोराव बेफोर थासारिफोरा जोबस्रांनायखौ नुनो मोनदों। जाबादि थांखि बिथांखि लानानै जाबादि आसनिफोर लानानै दिनै प्रमद बर' बिथाङा खामानि मावदों, बियो जोंनि हारिनि जौगासार होनायनि मोनसे नुथाय। बेनिखायनो बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोनो भट होनानै प्रमद बर'खौनो देरहासार खालामो। बे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों एक्स एनडिबिनि सोद्रोमा दैथुन बर'आ। खुलुमबाय गासै बिटिआर बाखि रायजो राजाफोरनिसिम आंनिफ्राय मोनसे फोसावहरनो सानोदि फैबाय थानाय जि जोंनि 22 सेप्तेम्बर खालि जा बिटिसिनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा बे लेखायै जोङो नैबे फोथारनिफ्राय बुंहरनो सानदोंदि जोंनि बिटिआर बाखि रायजो राजा बिथांमोनखौ दिनैहाय मानगोनां प्रमद सार बिथाङा जिहेतु नैबे 5 बोसोराव जोंनि गेजेराव सान्थि मोनसे परिबेकखौ लाबोदों। जोंनि गेजेराव मानगोन 26टा जनगोष्ठी जोंनि जा नैबे बिटिआर ओनसोलाव दङ। दिनैहाय जोंनि गेजेराव मोजां मोनसे थासारिखौ लाबोदों। बेनिखायनो आं आसा खालामो जोंनि बिटिआर बाखि रायजो राजा बिथांमोना गासैबो दोलो नोगोरै गासैबो ज' जाजाय इउपिपिएल दोलोआव सापर्ट खालामगोन। लोगोसे ट्रेक्टरनि सुबियाव भट होनानै जोंनि जा बिजाथिफोर 40टा समस्थिनि जायफोरानोखि बिजाथि जोंनि इउपिपिएल दोलोनि बिथांमोनखौ गासै रायजो राजाफोरानो मदद खालामगोन। आरो जों मिथियो जे जोंनि जेसेबांखि बिजाथिफोर दिनैहाय गासैबो एजेड बिजाथि दिनैहाय गासै रायजो राजाफोरानो दिनैहायनि समाव जोंनि जा इउपिपिएल दोलोनि जा बिजाथि बा मानगोनां प्रमद सारखौ दिनैहाय मोजां मोननानै गासैबो हेफाजाब आरो मदद होनायखौ जों बयबो मिथिगौ। दिनैहाय आङो नैबे गरेस्वर 30 नं गरेस्वर समस्थिनिफ्राय जिहेथु जोंनिया मानगोनां इउपिपिएलनि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारी दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि होदों। दिनैहाय नैबे जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारी बिथाङा 25,000निफ्राय 30,000 जे भट लानानै दिनै देरहानो थांगासिनो दङ। दिनैहाय जोङो मा कारनाव दिनैहाय रायजो राजाफोरा दिनैहाय बेफोरबायदि जोंखौ लोबै माने मदद आरो हेफाजाब होदों होननानै जोङो जुदि बुंनो थाङोबा दिनैहाय जोङो नुनो मोनो थांनाय मानगोन 17 बोसोराव मानगोनां आगुनि मानगोन बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मालाबाबो जोंनि गेजेराव मानगोन खान्थि मोनसे परिबेक लाबोनानै होनो हायाखैमोन। दिनैहाय मानसिया जों थांनानै थानोब्ला सिगांग्रो खान्थि मोनसे परिबेकखौ नागिरग्रोयो। हाग्रामा महिलारिया जेब्ला सरकार खुंदोंमोन बे समाव बिथाङा जिहेतु बिटिसिनि चिफमोन, गोसो जायोब्ला बिथाङा मानगोन खान्थि मोनसे परिबेकखौ जोंनि गेजेराव लाबोनानै समान मेगनजों जेसेबांखि जोंनि 26टा जनगोष्ठी दङ, 35 लाख सुबुं दङ, गासैखौबो गावनि फिसा साननानै गासै जनगोष्ठीनि ओनसोल माने समान मेगनजों नायनानै मोनसे परिबर्तन बा मोनसे जौगाथाय खामानिफोरखौ मावनानै होनो हायोमोन। नाथाय बिथाङा मालाबाबो समान मेगनजों नायाखिसै। बेनिखायनो
दिनैहाय 17 बोसोराव जोङो खननै MP जोङो माने खोमाना लानांगौ जादोंमोन। जोंनि गेजेराव मा होनगोन 17 बोसोराव BPF सरकार खुंथाय समाव मा होनगोन बर' अबर' बेफोरबायदि मोनसे माने जोंनि गेजेराव पार्थक्यआ जादोंमोन। बे लेखायैनो जोङो खननै MP खोमानानै लानांगौ जादोंमोन। बेनिखायनो दिनैहाय 2020आव जिहेथु मा होनगोन BTR सुक्ति जाबाय, NDB मोनब्रै, आबसु आरो UBPO जोङो मोनब्रैबो जथायै मा होनगोन जिहेथु मा होनगोन BTR सुक्ति खालामबाय। बेनि उनाव जोंनि गेजेराव मोनसे खान्थि परिबेक दिनैहाय सफैदों। मानगोनां प्रमद सारनि नाजानाय आरो हास्थायनायजों दिनैहाय जोंनि नैबे ओनसोलफोरा बा BTR बाखिनि जेसेबांखि जायगाफोर दङ, ओनसोलफोर दङ, दिनैहाय गोबां माने खामानि दामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। जाबायदि थांखि बिथांखि जाबायदि आसनिफोर लानानै दिनैहाय मानगोनां प्रमद सारा दिनैहाय नैबे इन्टायार BTRआव खामानि मावदों। बियो जोंनि हारिखौ जौगासार होनायनि मोनसे मानगोन सिनारि। जोङो आसा खालामो दिनैहाय गासै रायजो राजाफोरा बुजियो। दिनैहाय मानगोन जोंनि मानगोनां प्रमद सारखौ बयबो जिहेथु आकुलिना लादों, बे हिसाबै बयबो दोलोै नोगोरै दिनैहाय UPPLखौनो मदद होनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनैहाय आरो आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों। मा होनगोन जाय समाव मा होनगोन हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार खुंबाय थादोंमोन, जिहेथु आङो मोनसे समाव NDBआव थानानै खामानि मावबोदोंमोन, NDBआव बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बे हिसाबै आङो 17 बोसोर जिहेथु मा होनगोन BPFनि मुरब्बि हाग्रामा महिलारि बिथाङा मालाबाबो मा होनगोन मोनसे जोंखौ मा होनगोन पिसलि मोनसे एग्रिमेन्टनि एंगेलजों लांनाय मोनसे गोजोन जोंनि परिबेखौ लाबोनो नागिरनायखौ जों नुनो मोनाखैमोन। बरन्स बिथाङा मा होनगोन जोंनि गेजेराव सानफ्रोमबो अखान्थि मोनसे गेमखौ गेलेबाय थादोंमोन। दिनैहाय जों बुंनो हायो मोनसे समाव मा होनगोन हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि जा मा होनगोन NDB ग्रुपखौ मा होनगोन फोजोबस्रांनायनिसो मोनसे षड़जन्त्र खालामनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन। दा बेनिखायनो गासै रायजो राजाफोरा दिनैहाय बुजिबाय जे पुनराय जुदि आरो BPF दोलोखौ जुदि लाबोफिनोब्ला जोंनि गेजेराव 17 बोसोराव जाबायदि माने दाङाबाजि जादोंमोन, जाबायदि अखान्थि मोनसे परिबेगा जादोंमोन, दिनैहाय जोंनि गेजेराव आरो बेफोरबायदिया सफैफिनगोन। दिनैहाय मा होनगोन जौगाथायनि बिथिङाव दिनैहाय रायजो राजाफोरा मा होनगोन साननो हागौ जे सिगाङो मा होनगोन खुन्दुं मोनोमोन, कम्बल मोनोमोन आरो मुसारि मोनोमोन होनना साननो हागौ। नाथाय मुसारि, खुन्दुं, कम्बल बिथांमोना होनानै जाबायदि मा होनगोन कौटि कौटि रां जाख्ल'दो, दिनैहाय गासै माने दिनैनि समाव रायजो राजाफोरा मिथिबाय। दिनैहाय साप्लाइनि नामाव, खुन्दुं साप्लाइनि नामाव, मा होनगोन मुसारि साप्लाइनि नामाव दिनैहाय बिथांमोना गोबां माने मा होनगोन फैसा जाख्ल'नानै दिनैहाय हाजो बायदि धन सम्पति दिनैहाय खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनैहाय आङो जिहेथु नैबे 30 नं गरेस्वर समस्तिनिफ्राय आं दिनैहाय जिहेथु आं बिनि थागिबि, दा बे हिसाबै BPFनि बिजाथि मा होनगोन महेस्वर बसुमतारी दिनैहाय बेवहाय BPFनिफ्राय होदों। दिनैहाय जों बेखौ नुनो मोनो थांनाय 10 बोसोर बिथाङा माने EM जादोंमोन, नाथाय बिथाङा नैबे जोंनि समस्तिनि थाखाय मोनसेबो खामानि दिनैहाय बिथाङा आसि दिन्थिनानै होनो हानाय नङा। दिनैहाय जौगाथायनि नामाव जोंनि समस्तियावबो जिहेथु बिथाङा EMमोन, बिथाङा गोबां माने खामानि दामानि फैदो, नाथाय बिथाङा मा होनगोन जायानोखि पार्सेन्ट बुरजा होगिरि दिनैहाय बिथांमोननो माने फाइलफोरखौ एप्रुभ खालामनानै जोंनि जा गरेस्वर बाखि रायजोनि जा मा होनगोन जौगाथायनि जे खामानि दामानि दिनैहाय गुबुन जायगाफोराव खारजोबलांदो। दा बेफोरबायदिनो बिथाङाबो गोबां धन माने मा होनगोन माबादो सोरजिदों। दा जोङो खोनानो मोन्दों, आं जेब्ला माने ओरै सनितपुरजों थायोमोन बे समावथ' बिथाङाथ' बिराद गिदिर बागान दङ। बिथाङा सनितपुरनि जा राङापारा बेयावहाय माने मथा मथि 300निफ्राय 400 बिगा बिथाङा माने बागान बिथाङा बाहिदो। दा खाथि खालानो गोबां माने हा हु बायदों, गोबां माने बिदिनो बिल्डिं बायदों। दा बेफोरबायदि गोबां जोङो बिदिन्थि हिसाबै दिन्थिनो हायो। खिन्थु जोंनि नैबे जोंनि मा होनगोन 30 नं गरेस्वर समस्तिनि रायजो राजाफोरा जौगाथायनि बिथाङा जेबो नमुना दिन्थिनानै होनो हाया। बिनिखायनो दिनैहाय जोंनि नैबे गरेस्वर बाखि रायजो राजाफोरा बयबो मिथियो, मानो महेस्वर बसुमतारी 10 बोसोराव जाबायदि सरकार बिथाङा माने सालायदोंमोन बा जोंनि रायजो राजाफोरखौ नायदोंमोन। दा बेनिखायनो दिनैहाय रायजो राजाफोरा रावबो मा होनगोन महेस्वर बसुमतारी बिथांजों गैलिया। मा होनगोन बिथाङा बहुद माने खम भट लानानै मा होनगोन दिनैहाय जेननानै थागोन।
दिनैहाय जोङो नुनो मोनदों जोंनि जा नैबे प्रमद सारेश्वर बाखि रायजो राजाफोरा गासैबो लोब लोब दोलै नोगोरै गासै जनगोष्ठीफोरानो जोंनि इउपिपिएल दोलोखौ माने बजबनानै लादों। दिनैहाय बयबो माला माने 22 तारिखआ माने सफैगोन बेखौसो नेनानै दङ। मानगोनां जोंनि मानगोन बिजाथि बिपुल कुमार बसुमतारी बिथांनो भट होनो थाखाय जोङो आसा खालामो। मा होनगोन 25,000निफ्राय 30,000नि गेजेराव जोङो नैबे गरेस्वरबाखि गरेस्वरनिफ्राय जोङो देरहानानै मानगोनां प्रमद सारनि जि आखाइखौ आरो गोरा गोख्रों खालामहैबावगोन जोंहा मोनसे आसा फोथायनाय दङ। लोगोसे आं दिनैहाय नैखौबो बुंनो सानदों जिहेथु जोंनिया नैबे गरेस्वराव मा होनगोन बिजेपिनिफ्रायबो बिजाथि दङ। दा जोङो थोंजोङै जोङो जाय समाव माने बर' हारिनि थाखाय संग्राम खालामदोंमोन दिनैहाय गोबां मानसिफोर गोबां जोंनि जोहोलावजोफोर मार्टियास जानानैसो 5,000निख्रुइबो बारा मार्टियास जानानैसो दिनैहाय जोङो मा होनगोन मोनथाम सक्ति जोङो मोनदों। मा होनगोन BSA मा होनगोन BTC आरो BTR दिनैहाय जोङो ओरैनो मोनाखै। जोङो गावनो खुंनो थाखायसो दिनैहाय जोंनि जोहोलावजोफोरा दिनैहाय मानो नांसोमदोंमोन। नाथाय दिनैहाय जों नुनो मोनदों दिनैहाय मा होनगोन आसामनि मा होनगोन प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया दरं अदालगुरिनि MP दिनैहाय बिथांनि रावखौ जों गासैबो बर' रायजो राजाफोरा दिनैहाय मिथिदों। जानो हागौ गासै माने बहुत जायगायावनो बिजेपिनिफ्राय मा होनगोन बर' मा होनगोन बिजाथिफोरखौ होदों। नाथाय साबिया माहा थागोन दिनैहाय बिजेपिनि साबिया दिनैहाय आसामावसो आरो मा होनगोन दिल्लीयावसो। दा बे हिसाबै बेनिफ्राय जोंनि नैबे मा होनगोन BTCआव थानाय जाखिनि MCLA थागोन बा EMफोर थागोन दिनैहाय बिथांमोननियाव साबिया थानाय नङा। आसामनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जा बुंहरो बेखौनो मावनांगौ जागोन। दिनैहाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि खोथा बुंदों मानगोनां दिलीप शइकिया बिथाङा 6 सिडिउलनि खोथा बुंदों। दिनैहाय जाय समाव मा होनगोन बर'फोरा मा होनगोन नैबे बुरलुंबुथुर दैमानिफ्राय साहा बाहागोजों हाग्रा दानस्राय मा होनगोन हाग्रा सनस्ला दिनैहाय जोङो रायजो जाबोनाय। दिनैहाय गोदोनिफ्रायनो जोंखौ मा होनगोन दिनैहाय जोंनि बर'फोरा मा होनगोन माबा हाग्रा सेफायनानै रायजो जाग्रा हारि। दिनैहाय गुबुनफोरा असान्ति खालामबानो बिसोर आरो गारनानै खारफिनबाय थायो। जुदि बेफोरबायदि गारनानै खारबाय थायोबाथाय बर'फोरा एबा ट्राइबेलफोरा माने बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन बेखौ नोजोर बोनानै दिनैहाय गोदो सिगांनि जायफोरानोखि माने गोरों गोराफोर बिथांमोना इनिफ्राय मा होनगोन जोंनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बेखौ बे हाया माने ट्राइबेलफोरनि बे हाया माने बर'फोरनि बे हायाव गुबुन हारिया माने बायनानै थाफैनो हाया। बे हायाव माने गुबुनफोरा नामजारि खालामनानै थानो हाया आरो बर'फोरा माने खथा बेफोरबायदि बेबस्थाफोरखौ दिनैहाय जोंनो होनानै गालांदों। नाथाय दिनैहाय दिलीप शइकिया बिथाङा दिनैहाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 सिडिउल मोनसे जायगायावनो माबोरै मोननै जाथावना बिनि सायाव जों सरसा खालामगोन होनना बुंनाय माने BTCआव जुदि बिथांमोना सरकार फैयोबाथाय जोंखौ माने जोंनि जा पावार एन्ड फांसन जोंनि 5,000निख्रुइबो बारा मार्टियास जानानै जे जोङो लाबोनाय जे BTR सुक्तिनि जाफोर पावार एन्ड फांसन BTCनि पावार एन्ड फांसन ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि पावार एन्ड फांसन दिनैहाय बिथांमोना डिजल्भ खालामनानै जेनेरेल खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो जोङो जोंनि बर' सुबुंफोरा मालाबाबो बिजेपि खालामनायनि माने गोसोखौनो खांथावा सिमांबो नुथावा। आं आसा खालामो जोंनि बर' रायजो राजाफोरा बुजि मोनगोन। दिनैहाय जोङो एसेबां माने थै होनानै एसेबां मा होनगोन जोंनि बर' हारिया नांसोबनानै दिनैहाय BTC एबा BTR लाना फैदो। दिनैहाय जोंहा गावखुंथाय मोनसे दङ। दिनैहाय बेवहाय जोंहा प्रत्येक माने माबायावनो मा होनगोन समस्थियावनो जोंहा मा होनगोन VCDC दङ। जोङो मानोथो दिनै संग्राम खालामदोंमोन जों फ्रिदम मोननो थाखायसो जोङो मा होनगोन संग्राम खालामदोंमोन। बे लेखायै जोंहा BTC मोनबाय BTR मोनबाय। दिनैहाय जोंनि गेजेराव जोंहा मा होनगोन गावखुंथाय दङ हिसाबै जोंनि गेजेराव VCDC दङ। नाथाय बेखौबो दिनैहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनि जा VCDCफोरखौ मेगन माने गोजाजों नायनायखौ जों नुनो मोनदों। दिनैहाय बालिनाजों बिथाङा माने रुजुदों। दिनैहाय आसामाव पन्सायत माने प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थायो। जोंनियावबो VCDC चेयारमेन आरो माबाफोर थायो भाइस चेयारमेनफोर बेफोरबायदि थायो। दिनैहाय जों कनस्टिटिउसनाव लिरथुमनानै दोनजानाय जोंनिया नैबे माबाया मा होनगोन BTC बा 6 सिडिउल।
दा बेखौ जोङो सोरबा माने आसामनिया बेवहाय मा होनगोन आखाइ होनानै जुदि बेफोरबायदि खालामोबाथाय बियो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव जागोन। बेनिखायनो गासै जोंनि बर' समाजनि रायजो राजा बिथांमोना बुजि मोननाया मोजां। बिजेपि बयबो माने जोंनि मा होनगोन आनसलिक दोलो दिनैहाय UPPLआवनो गासैबो फैनांगो। दिनैहाय जोङो ओरैनो मोनाखै, जोङो नांसोमनानैसो जुजिनानैसो नोंथांमोननि रायजो राजाफोरनि हेफाजाबजों जोंनि NDBनि नांसोमनाय आबसुनि सोमावसारनाय आरो गुबुन गुबुन दोल संगठन सोमावसारनायनि गेजेरजोंसो जों दिनैहाय BTC मोनदों, BTR मोनदों। जों ओरैनो मोनाखै। बेनिखायनो जों बुजिनांगोन। लोगोसे मा होनगोन थांनाय 17 बोसोराव जि माने मा होनगोन हाग्रामा महिलारि बिथाङा माने जाबायदि सासन खालामदों बेखौथ' बयबो मिथिखाबायानोसै। दिनैहाय NDBखौ फोजोबनो नागिरग्रा सासे बिथाङा दैदेनगिरिमोन। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरा जोंनि NDBनि फेमिलि बिथांमोना माने बिथांमोनजों माने BPF दोलोजों थानांगौनि खुनु माने माबायानो फैया। दिनैहाय बयबो मिथिगौ जोंनि गेजेराव मोनसे अखान्थि परिबेगा 17 बोसोराव जों नुदों। 2008नि घटना, 2012नि घटना, 2014नि घटना। दिनैहाय जों बेफोर जारिमिनखौ बावगारोबा जानाय नङा। हाग्रामानि समाव जोङो मा होनगोन MP खननै जोङो खोमानानै लानांगौ जादों। दिनैहाय अबर' सृष्टि जादों। दिनैहाय पुनराय जुदि हाग्रामाखौनो लाबोफिनोब्ला जोंनि गेजेराव आरो 17 बोसोराव जाबायदि जोङो नुदोंमोन, दिनैहाय जों बेखौ आरोबाव जोङो नुबावगोन। बेनिखायनो आं आसा खालामो जोंनि जेसेबांखि BTRनि सुबुं जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय दङ, आं आसा खालामो जोंनि मानगोनां प्रमद सारा जाबायदि मिसन आरो भिजन लानानै खामानि मावदों बेवहाय बयबो सेटिसफाइ। आरो आं आसा खालामो गासैबो जोंनि UPPL दोलोखौनो सापर्ट खालामनानै ट्रेक्टरनि सुबुयाव भट होनानै देरहाहोगोन, बेखौ मिजिंथिहरबाय।